दिनै दिल्लीनि जन्तर मन्तराव बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन, अल इन्डिया बड' पिपुल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, बड' राइटार्स एकाडेमि आरो गोबां बर'नि एलाइड अर्गानाइजेसनफोरनिफ्राय गासै 700 जननि बांसिन आलादा बड'लेण्ड हादोरनि थाखाय थैस' थांस' जुजिनो गोसो गोनां, मोदोम गुदुं, डेडिकेटेड, कमिटेड बर' फिसाफ्रा फैनानै धरना होफैदोंमोन। जोंहा अलरेडि पारमिसन मोनखाबाय पुलिसनिफ्राय, खिन्थु दुखुनांथाव रोखोमै जोंनि डेमनस्ट्रेसन होनायाव बाहागो लानो फैनाय सुबुंफ्रा जेब्ला 9टा आरो 9:30 गेजेराव थुबुर जाफैबायमोन, बे समाव हरखाबैनो गोबां पुलिस CRPF नि जवानफोर फैनानै जोंनि डेमनस्ट्रेसनाव बाहागो लाफैनाय जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ बासाव दैखां गुबुन गुबुन थानाफ्राव लांजोब्बाय आरोखि। अथ'स' जोंनि पारमिसना 10टानिफ्राय बेलासिनि 4 बाजिसिममोन। बे गोलाव सम जुदि मोनोमोनब्ला सारा भारत मुलुग आरो दुनियानि मानसिफोरनो जों फोरमायनो हागौमोन जे आसामनि बर'फ्रा सन्स एन्ड डटार्स अफ द सइल, रियेल अट'क्टनास इन्डिजिनियास एबरिजिनेल मानसि जासेयावबो आरो दुलाराय आसामा गोदो गोदाय हाजो एरियाखौ बाद होननानै जेसेबां प्लेन्स एरिया दंमोन, इनक्लुडिं नर्थ कासार हिल्स आरो बै समनि कसारी किंडम, बेफोराव थानाय बर' फिसाफ्रा दिनै जेरावबो सिलिंखार जालांबाय। आरो बे दुखुनि खौरां, बे रादाब, बे ट्रेजेडिफोरखौ जों फोरमायनो हागौमोन आरोखि। जों आन्दाज खालामदों जोंनि बे प्रग्रामखौ सेबटेज खालामनायाव, धंस' खालामनायाव डेफिनेटलि बहाय आसाम गभर्नमेन्टनि गिबि मन्थ्रि बिथांनि निस्सय राजखान्थियारि षड़यन्त्र बा फान्डौलिं सानाया निश्चय लोब्बा दंखायोगोन। आदारवाइज दिल्ली पुलिसा जेराव जोंनो पारमिसन होखाबायमोन, बे पारमिसनखौ केन्सेल खालामा हसिया जोंनि मानसिफोरखौ बासाव दैखां लांनाया बिराद मुगैथाव, भेरि कन्डेमनेबल आरो बेनिफ्राय बे बिराद गिदिर डिसक्रिमिनेसननि मोनसे एग्जाम्पल जादों। व्हेरेज बे एखे जन्तर मन्तर जायगायावनो दासिमबो कार्बि आंलं, डिमा हासावनि जोंनि ट्राइबेल बिदा फंबायफ्रा कनस्टिटिउसननि आर्टिकल 244A खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दाबि दैखां धरना होगासिनो दं। बेनि बादैबो आरो गोबां आफादफोरनि गुबुन गुबुन रायजोनि माखासे दोल आफादफ्रा धरना होगासिनो दं। नाथाय बिसोरनि धरनाखौ कुनु डिस्टार्ब होआखै। जोंनिखौल' मानो होखो? बेनिफ्राय जों आन्दाज खालामनो हायो बेवहाय डेफिनेटलि आसाम गभर्नमेन्टनि पलिटिकेल कनस्पिरेसिया गभर्नमेन्ट अफ इन्डियानि पार्टिकुलार हम मिनिस्ट्रिनि सायाव गाज्रि रोखोम मोनसे इनफ्लुयेन्स खोख्लैनायनि जाहोनाव दिनै बे दुर्घटना जादों आरोखि। जोंथ' मोजाङैसो मोनदों। आल्टिमेटलि जोङो 1 घन्टासो समनि थाखाय जोंनि डेमनस्ट्रेसन, जोंनि बुंनो गोनां रावखौ जों बुंखांबाय। सारा दुनिया मिथिबाय जे बर'फोरखौ भारत गभर्नमेन्टआबो डिसक्रिमिनेसन खालामो, बिसोरनि सायाव जुलुम खालामो, बिसोरनि मोननांगौ जितु पलिटिकेल राइट्स, फान्डामेन्टेल राइट्स, डेम'क्रेटिक राइट्स, जे सिभिल राइट्स, लिबार्टिस, बेखौ दिनै सेना लानाय जादों आरोखि। बिराद दुखुनांथाव आरोखि। जेब्लासिमहालागै बर' फिसाफ्रा आलादा बड'लेण्ड रायजोखौ मोननाय नङा, बर' फिसाफ्रा जनानै थानायनि, सिरि थानायनि खुनु खोथा गैया। जों मिजिंथिदों नैबे धरना डेमनस्ट्रेसननि उनावनो लोब हाजार लाख बर' फिसाफ्रा बिथांमोननि मेगना गेवगोन आरो बे दा आथिखालाव 4थि फेजनि थाखाय जुरिबावनाय बे बड'लेण्ड स्टेटहुड मुभमेन्टआव बाहागो लाफैगोन आरोखि। आरो जाय आफादफ्रा पार्टिकुलार एबसु आरो UPPL आरो बिनि बादैबो गोबां गुबुन गुबुन आफादफोर दङ, बिथांमोननि लिडारशिपनि खाथियाव आंनि खावलायनाय, सिगाङाव जालांबाय माबाफोर जुदि दाय दस गोरोन्थि जादोंब्ला बेखौ सिमान लानानै बड'लेण्ड आलादा हादोर सोरजिनायनि सोमावसारफिननायाव बाहागो लानो आं बिथांमोनखौ खावलायबाय आरोखि।
बिनि बादै जेबो बर'फ्रा राहा गैला दा आलादा बड'लेण्ड हादोरनि डिमान्डनि बादैबो गुबुन मोनथाम जेनुइन दाबि दङ बर'फोरनाव बे दाबियानो जाबाय आथिखालाव बुरलुंबुथुरनि खोलाहा बर' कसारिफोरनि थाखाय जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल स्टेट एक्टनि आन्दाराव दाना होखांबाय बेजों जेबो जायाखै पावार एन्ड फांसन जेबो गैया रांखावरि जेबो गैया लेजिस्लेटिभ पावार गैया बिनि थाखायनो भारत संबिजितनि 6 शेड्युल प्रभिजननि आन्दाराव लाबोनानै बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ आपग्रेड खालामनांगौ आरो बियो बे एरेन्जमेन्टआ जोंनि प्रप'ज बड'लेण्ड स्टेटनि जिअ'पलिटिकेल बाउन्डारि बायजोआवसो खिन्थु जानांगौ आरोखि बिनि उनाव 2003 आव बिएलटिनि लिडारफोरजों भारत गभर्नमेन्टआ नैथि गोरोबथा खालामनाय समाव क्लज नम्बर 8 मुंनि मोनसे क्लज होदोंमोन बे क्लज मथे भारत गभर्नमेन्टआ खोथा होदोंमोन जवाब होदोंमोन कार्बि आंलं आरो नर्थ काचार हिल्सनि बर' फिसाफोरखौ शेड्युल ट्राइब हिल्सनि स्टेटास होगोन नाथाय 17-18 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो बे क्लज नम्बर 8 अफ दि सेकेन्ड वर्ल्ड रेकर्डखौ दाबो इमप्लिमेन्ट खालामाखै बेनि अनगायै बर'फोरनि थाखाय इन्डियान आर्मियाव सेपारेट मोनसे रेजिमेन्ट खुलिनांगौ रेज खालामनांगौ बानायनांगौ होननानै जरदार दाबि खालामदों आरो बे बड' रेजिमेन्टआव 75% रिजार्भ खथाया बर' सेंग्रा सिख्ला जोहोलावफोरनि थाखाय रिजार्भ दोननांगौ आरोखि गोदो गोदाय ब्रिटिशनि आमोलाव आसाम रेजिमेन्ट खुलिदोंमोन आरो बे आसाम रेजिमेन्ट मेइन फर दि बड' मेस ट्राइबेल पिपोल किन्तु उनाव आल्टिमेटलि मा खालामखो बर' मेस ट्राइबेल मानसिया बेवहाय बारा हाबनायनि चान्स मोनाखिसै गुबुन गुबुन जाथि गोष्ठिनि मानसिया बांसिन हाबबाय आरोखि जोंनाव भाइटेल मोनसे कुइसन दङ गभर्नमेन्ट बिनि खाथियाव जे नागाफोरनो थाखाय जुदि इन्डियान आर्मियाव सेपारेट नागा रेजिमेन्ट जुदि होनो हायोब्ला बर'फोरनि थाखाय सेपारेट बड' रेजिमेन्ट मानो होनो हाया बे दाबिया गासैबो जास्टिफाइड बेखायनो बड'लेण्ड आलादा हादोरनिजों लोगोसे साउथ बेंकनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ 6 शेड्युलनि आन्दाराव आपग्रेड खालामनांगौ नर्थ काचार हिल्स आरो कार्बि आंलंनि बर' कसारिफोरखौ शेड्युल ट्राइब हिल्सनि स्टेटास होनांगौ बेजों लोगोसे बड' रेजिमेन्ट इन्डियान आर्मियाव थिसननांगौ क्रिएट खालामनांगौनि दाबिया जोबोद जेनुइन दाबि जास्टिफाइड गभर्नमेन्ट अफ इन्डियाया थाबैनो बे दाबिफोरखौ गनायना लानांगौना जों जरदार भाबै दिनैनि डेमनस्ट्रेसन थ्रुयै जों गभर्नमेन्टखौ नारसिन हरदों आरो दा जोबथानायाव दुलाराय आसामनि बर' फिसाफोरखौ आरो दुलाराय भारत हादोरनि बर' फिसाफोरखौ आं खावलायनो लुबैयो बर'फ्रा जिहेतु आलादा हादोर मोनाब्ला एसे जाथि हिसाबै सारभाइभ खालामनायनि एक्जिस्ट खालामनायनि खुनु गुबुन राहा लामा गैला दिनै बर' जाथिनि एक्जिस्टेन्सनि कुइसन सार्भाइभेलनि कुइसन सेफ्टि सिकिउरिटिनि कुइसन ओभारअल डेभेलपमेन्ट कुइसना बिराद सिरियास जाबाय 2002 आव थामथि बर' एकर्ड खालामनानै जबरदस्ति माबा हिसाबै आरोखि डिक्टेटेड टार्म्सआव सुक्ति खालामनानै 2003 आव बिएलटिनि लिडारफोरजों खालामनाय नैथि एकर्डनि गेजेरजों 6 शेड्युलनि आन्दाराव जे बिटिडि मोननाय जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट सेल्फ रुल मोनसे अट'नमास रिजन टेरिटरि आरो बेखौ बेंनो थाखाय सालायनो थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होनाय जादोंमोन बे थामथि गोदान एकर्डनि थ्रुयै बे 2003 आव खालामनाय नैथि एकर्डनि गेजेरजों बर'फोरनो जिखिनि अट'नमि होदोंमोन जि पावार्स एन्ड फांसन होदोंमोन जिफोर स्टेट साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामना होदोंमोन गासैखौबो 2000 मायथाइनि 28 सेप्तेम्बरनि उननिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे गासैबो लांफिनजोब्बाय बेकदरजों थाङै बिदि जायोब्ला बर' मानसिनि अबस्था मा जाबोगोन बेखायनो दानि सिटुएसनाव बर'फ्रा आलादा हादोर बिनायनि अनगायै जेबो राहा लामा गैला Under the present overall crucial situation and circumstances, the indigenous Bodo tribal people of Assam have been left with no other alternative than to fight
for the common cause of attaining the much long awaited separate state Bodoland without any further delay. And through today's demonstration program, I would like to urge upon the government of India to take necessary prompt actions and political initiative to start fresh political dialogues and negotiation on the entire question of the Bodoland statehood, and to take effective measures to accede to other three genuine demands. This is our utmost appeal and urge to the government of India.